समायना रमायना मोनसे जोंग्ला माग्ला माने बयनिबो नोजोराव गोग्लैनाय माखासे थासारिनि गेजेरजों बे हाबाफारिया जाफुंसारनाय बिनि गेजेरावनो मोनसे एखुथा मोनसे जों नुथायखौ जों नुनो मोनदों नैबेयाव जों आं केमेरामेन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायगोन बेयाव मोनसे जों दृश्य जों नुनो मोनदों बियो मा एक्चुअलि अरिजिनालि बियो मा बेखौ जोङो मिथिनो जोङो हास्थायगोन खिन्थु बियो थारैनो मा गोबां माने सुबुंफोरनि गेजेराव बियो मोनसे सोंथि सिखारदों बियो मा आरो बेखौ जोङो मिथिना मोनबाय बेखौ खांख्राइ होननानै आरो बे खांख्राइखौ मानो थाखाय बनायदों मानो थाखाय बेयाव खांख्राइनि मुसुखाखौ बेयाव दोनखो बिनि जोङो आबुं जोङो माबाखौ जोङो मिथिनो थाखाय जों हास्थायगोन आरो बिनिनो बनायगिरि बिथांमोना जोंजों लोगोसे दङ जों बिथांमोननिफ्राय जों मिथिनो हास्थायगोन जे बे खांख्राइनिखौ बेयाव दोननायनि जाहोना मा बेखौ मानो थाखाय बेयाव दोनखो जों बेखौ मिथिनो हास्थायगोन खांख्राया मोनसे बिराद गेदेर बैखिष्ट गोनां आखुथाय गोनां जिबि बे खांख्राया बुहुमनि मोनसे बिराद सिगांनो जोनोम जानाय मोनसे जिबि गोजाम जिबि आरो मोनसे जोंनि गेजेराव फोथायनाय दङ जे खांख्रायानो जोंनि सल'बाथायाव दङ खांख्रायानो अमाजों लोगो नांनानै पातालपुरिनिफ्राय हा लाबोनानै बुहुमखौ दाजेनदोंमोन आरो मोनसे रावना रावनिनि सल'आव दङ आं दहाय बुंबाय बे बुहुमा जेब्ला बिराद गिलु बालु खैफोदा नुजादोंमोन अब्ला पातालपुरिनिफ्राय दै गोथार लाबोनानै बुहुमखौ गोजोन बा थारफैदोंमोन थाजिम खालामफैदोंमोन खांख्राया मोनसे बुहुमनि सुख सान्ति खौसेथि लाबोग्रा सासे थान्दै बे हिसाबै दिनै बर' थुनलाइ आफादा बेहाय खांख्राइखौ मास्कट हिसाबै लादों आरो बेल' नङा खांख्राइ बिमाया गावनि फिसाखौ गावनि उदैयाव लानानै सानस्रिनो हानाय जासे लानानै फेदेरो आरो गोबां रोजा रोजा खांख्राइ फिसा जोनोम होयो जोंनि बर' थुनलाइ आफादाबो बिदिनो बयखौबो बजबनानै बेहाय गुबुन गुबुन राव हारिमुनि थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गासैखौबो लानानै थुनलाइया खामानि मावलांगासिनो दं बेखायनो जाहाथे खांख्राइ बिमा बायदि बयखौबो बजबनानै खामानि मावनो हायो बेखौनो लानाय जादों मोनसे खौसेथि गोजोननि मेसेज खांख्राया जिहेतु जोबजानानै दोनबाला गोजौथिं मानखोलांनो नागिरो बे जाबाय खांख्राइनि मोनसे मेन्टेलिटि खिन्थु खांख्राया मोनसे उदां जिबि अरायबो उदाङै थानो लुबैयो दा जोबना दोनोब्ला खांख्राया ओंखारलांनो लुबैयो जाहाथे जोंबो रावबो मानसिखौ बुहुमाव रावखौबो रावजों गादबलाया नासयलाया मानसिनि सुबुंनि राव हारिमु थुनलाइनि उदांस्रिखौ जाहाथे जों बयबो मोनो बेखायनो खांख्राइनि मास्कटखौ लानाय जादों